मा जाबावगोन आदावनिल नों गान गानो मोनाब्ला सोरनि गानखौ नायनानै टाइम पास खालामबावगोन मानगोनां मुगानि थान्दै ब्रादार नोंथांमोनानो गोबाङा नुबोबाय बिथांखौ जार्नालिस्ट कमप्लिट खालामनायबो होननानै गोबाङा बुङो बिथाङा माखासे मानि बुंफोरथि होदों मानो बुंफोरथि होखो बिथाङा गोबाङा नुवाखैदां बिथांनि बुंफोरथिखौ नायनानै लाग्रो एबसुखौबो एसे बुंदों बिथाङा गफुरजोंनि सानजा साइडनि एबसु सोनाबजाय साइडनि एबसु माबायदि फाराग आरो लोगोसे बिराद एक्सेट्रा खोथा मानि नोंथांमोना नायजोबबासो मिथिसिगोन नायजोबग्रोनानै ला नायजोबनानैसो मोजाङै कमेन्ट होनो हागोन इउसुला गावसोर देरहायाखै बे गासिबो सिटिं गोजासो प्रमद बर'ना खुगाबो गेवामोन मेगनबो गेवामोन एक्सनारफोरनो दाबो आथोनाबो हरनो हायाखै मानसि बुग्राफोरनोनो केस होथोंलाय सोर बिसोरो मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो लाजियोसो आं नोंसिनि मानसिफोरखौ बिटिसिआव प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' एमएलएखौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायलायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिसनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा मिथिबाय खिन्थु बर'फोरनि थाखायथ' बिजेपिआबो मोजां बिटिसिनि थाखाय दा इउपिएल हाबसननायाव गाज्रि जादों नोंसोरो दुखुआ बेल' बिनिफ्राय दा जाय सरखार सालायदों बे बिराद जाम्बा ना जाम्बा खियावबो जाम्बा बिनि खियाव थाम्फैबो बाबावा गासिबो खोथाखौ आं बुंजोबनो हायो खियावबो थाम्फै बाया बिनि खियाव आं हाबाखैथ' आं इउपिएल हाबाखैथ' बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव कर'नानि सिगां जोंहा ना माइरङा न'निफ्राय थाङोमोन बड'लेण्ड बासजों आं जानो थाखाय आं बिनन्जय मुगानि थान्दै सुकुरालि मोजांसो सुकुरालिबाबो नोंसोर सुकुरालि बायदिखौनो साननो रोंबावा नोंसिना मोनजाबानो मोनलोंबानो जायो होननायसो मायथाइयाव बिटिसिआव सोर सरखार दामारमोन कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा बिलाद नार्जारि इउपिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलायलायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना इन्दि बि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाबबाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया बिशालनो गिलास लाबो आरे आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मामा थाखुराल' अके होनदों आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै बिपिएफना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै
4 तारिखाव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे I10 ना I20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होग्रा सरखार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै बिटिसिआव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय रिजुम जागासिनो जोंनाव नेटआ बिराद प्रब्लेम जोंना मियादि फाथा नङाना टावारफोरखौ गायलाबायनो मोना दाखालि ओनसोलनि मानसि बुग्राफोरखौ मानो दाबो हमनो हायाखै बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों मिथिबाय बुनो हायो हमनो हायो जायनि सरकार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया पुलिस कानुन जेबो सोलिया नों सिस्टेमजों थांनांगौ मा खालामब्रा प्रमद जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जोंजों चेलेन्ज दाला जोंनो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों ओं सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आल्लाखौ जों सुखुआ थ' नोंथांमोना नुनो मोनबाय बिथांनि बुंफोरथिखौ इन्टारेस्टिं बिथाङा दायो गफुरजों थांफिनबाय नामाथाय दाख्लै बावै जोङो नुदोंमोन जे UPPL आव जयेन जाबाय UPPL आव प्रमद बर' सारा ट्रेक्टरनि जाय छबि गोनां फ्लेगखौ गानहोनाय नुदोंमोन दा बोरै जाखो माब्रै जाखो मुगानि थान्दै आदै बेखिनियानो आपडेटआ